Tamni bagai tabu hatai kotor am chayo amai ke bodol phailainya ni nangta abna tei kisah sagarodi hambai ruwa sini kogor media channel apna जों बिशेषखाय चिनि सारा त्रिपुरानि चिनि जे त्रिपुरा साराखना जों दिनाव प्रेस मिट बा जों दिनाव जे कायसा नंनि मीडियानि बिसिंथि कायसा जों दिनाव साखलायनो नायो जों साल कलक मारमै चिनि महाराज चिनि बरमुनां प्रदीप किशोर बिनि नेतृत्वे जों इंटरलोकेटर संमाने हनै जेता केन्द्रनि चिनि प्रधानमंत्री हाके चिनि अमित शाह बरक जत मिलो चिनि महाराष्ट्र सामने जोंना 27 तारिखनि बिसिंनो कायसा इंटरलोकेटर संगै जे त्रिपुरा सारक त्रिपुरा हाव तंनाय रकनि बागै कायसा बंनि पार्मानेंट सलेक्शन हाके बंनि जे कन्स्टिट्यूशनल सलेक्शननि बागै जे कगै इंटरलोकेटर संनो तंमने ताबुक जरा जोंना जे तिनि आखाना हनै तंनायै अबनि बागैनो जों चिनि महाराज नरक जत बयस बेसिस बगमानबाय खना जे महाराज अबनि बागै बिने आमरण अनशन तंनानि बागै जोंगा जागा बरमुना फायै जागा नायलाय फैयो हाके थैयासक जरा बो जागा बिनि जे सिनि जे इंटरलोकेटर चंजा सा पर्यंत बो अम हाके सायावै अ जागा आंदोलन खायन बागै जों सेंगो अबन बागै जों प्लेस दङ चिनि कन्टिन्यू दिनै जों प्लेस नायफिका खनान जों कायसा मनचरक तांजानाय हाके अ मनचरनि बिसंनो जों बाहाय खालायनाय अबन बागैनो जों जों जागा रक नायफियो अबनि बागै जों ताबुक प्रेस बिसिंथि बाहाय गोबां मीडिया रंग बिसिंथि जों तुकताके खानाय दङ इंटरलोकेटर संजाखा हाके आनन्द मिश्रानो अब हायरा तंमासिने क खानाय दङ माने फेबा जों अबन बिसिंथि साना नायो संजाखैनो जुदि तंग हांखाय जों ऑफिशियल डिक्लेयर यासा पर्यंत अम हायचिन आंदोलन दंनाय ऑफिशियल डिक्लेयर नि बागैनो जोंरो आंदोलन खालायदों चिन ऑफिशियल डिक्लेयर नि दंनाय एबा सराय इंसासा पर्यंत जों माके चिन आंदोलन जारि दंनाय बागैनो बिना जागा जों ओ जे आंदोलन खायन थायनायनि फयो चिनि महाराष्ट्र जोंहा जागा जे आमरण अनशन बागा हाके चिनि बेनि जे हांगार स्टेट तंना थांगा बाहायगि तंना अब सेट थायन गय जों टोटली जों मन चरक तंनाय आबो बगै जों ताव जागा बदिनि सिमे अर थाना जस्tai आसुमाय खोनाफानो खायमानो बा सनिफोन खायमानो सोंनासिङै दङ जे थाइसिं और मामाखै बुबाग्रानो जे आसामनि चिफ मिनिस्टार जे कल खाय सामानि इंसिनाय हनै टे टु डेज सिङाव बिदिन सिङाव किन्तु सोंनायाव रिटर्न खायसे जे डिक्लेरेशन बनि जे इंटरलोकेटर चंमानि खायसे पेपारले दङ ब्लक पेपारले जों फुइला नायले अमपरे जों अनुसन खायनि दे खाया अम डिजन हानाय सिं तबो ताबुक जरा जों स्टेज अफ थांनाबो पुरा जागा रंनाय पेके खोनां सिनि स्टेज थांजांनाय बुबाग्रा खोना सकपायनाय बुबाग्रा खाय प्रेस मिट खायनाय दिपर तफना जों सिनि जों तयार तंनाय रेडी तंनाय एनी टाइम जाते जों अनुसन आसुंमानन बागै जों प्लेस तंनाय पुरा रेडी तंनाय जाक बुबाग्रा बो मानजाक फायनाय जुदि इंटरलोकेटर अ जे चंजाक सालनि बिसिङाव नियाखाय बा कुनु डिक्लेयर तावतो बरक रोनाय तो हिन साका किन्तु ऑफिशियल स्टेटमेंट बा ऑफिशियल कागज बंनि लीडर रंनि बा जे सेंट्रल मिनिस्टर रंनि सोंनांगो हायसक जों रेडी तंनाय जाते जों एनी टाइम आसुंमानो बागै आंदोलननि बिसिङाव थांफायलाय सखायनाय मा खुंबावनो बागै कासजानाय आबाहर जों ताबो कासुनाय हनै कुनु डिसिजन नायख बुबाग्रा खोना सकपायनाय बुबाग्रा सकपायनो जों डिसिजनानै तब बिनि आसुक थाइनि बागै स्टेज रक जों रेडी खाय तंखाताव जुदि इंटरलोकेटर इन्याखाय रिटेन मायाखाय जों आसुकनाय बुबाग्रान डिसिजन नाफायनो खोना सकपाय तब ताबुक जों स्टेज रक जब तो जागा रक थिखाय तंखाय अमो बुबाग्रा तो डिक्लेरेशन रजाक इन्याखाय इंडेफिनिट टाइम नि बागै बो चायावै पूरा अनटिल दैट माने खायथाने बिनो सरि हांगा स्ट्राइक
amon sing joton logirunai bono sara tirpani joto tirpasa dofano logirunai tagbo kwbangma call sopai tamo burun singna asungnai hini jotono singlai tamo jotono reading laijak google laijak jotono o hanger strega haina bagi root block haina bagi hatai kotoro tobo tabuk sing clearance mayako root block haina ja khaya kintu khainai judi return mayak tabuk nai tonglai lokurok no tabuk koborok srai ungsuk yapan haina bagi root block haina bagi hatai kotoro tobo tabuk sing clearance mayako root block haina ja khaya kintu khainai judi return mayak tabuk nai tonglai lokurok no tabuk koborok srai ungsuk yapan ongi tonglai mano jengki tabuk asal ni jeng phainai na phaya amrok norok tam sanai जों न प्रेस मिनि बिसिङाव साख्लायनाय बुहुरु फायजांनाय फायजागिया खोना प्लास खोना बुबाग्रा कासे बिबरो प्रेस मिट खायनाय अ बिसिङावबो सिजाखनाय nang stek khayo thantani o joto tongka sung tongai blok no bo hai kobrok khana लाइदि जों ताबुक जराति प्रमोटर जेफुन जों पार्टी चेम्पियन सुमि जों थान्दा खाय कुनु जागा गुलमाल खायाबोय सिनि कन्सिल राइट न नायो जों सिनि राइट मांखाय जों मुमकिन थान्दा खाय कुबेबो डिस्टर्ब खायाबोय सिन सिङरा आसुगनाय आइना सिनि मोटिव जों केबनो डिस्टर्ब खाया तबो ताबुकले अ लास्ट टाइमले जों काहिसे कटर कायसा बुबाग्रानि बिसिंथि बो जेहेतु मिया जेबुनो भॉइस मेसेज खनामनि हांगार स्ट्राइक आनटिल डेट मनि खोनागोन थारा बसायवै हियासाक जायवै दंनाय हांगार बो जुदि अ कगनि मते इंयाखै जे इंटरलॉकेट चंजायखै कारण कि इंटरलॉकेट चंजाम बिसिंनि सिंसिनि डिमांड बो माने हिनि आसे कारण कि आफ्रु प्रोसेस इंसिनाय सिनि कन्स्टिट्यूशन जे राइट्स जे मान थाइ सकदै र अ इंटरलॉकेट चंबायखै अ एके मिस्रा जे चंजांनाय बिनि बिसिंथि सिनि जे कन्स्टिट्यूशन राइट र कग चेंजाकनाय